मिस्थि बिदै ए माबा गानानो मिस्थि बिदैनो मा गान जाखोसै बेलाय थार नोंलाय मा मोनथिगौ बाजै नोंनि गाराङा मिस्थि बिदै जागौ आं मोनबा नोंनि बिदै ए नोमफादै होन नों ओइ फाफसि जोथोमसैसो नामा नोंखौ मा जोथोमना औ जोथोमना आं फै आंखौ जोथोमनो नागिरदों ना मा होनदों औ फै जानथा थांगौ नै खिफिअंलाया खिफिनानै उरायदाव होजाबासो गम मोनगोन नों बेथि नै उरायदावगोन आं दे नायबानो जाबाय अब्लासो बुजिगोन नों थाद अख्राजाद आं ओरैनोसो बुंदोंमोन मानोथो गोदाव सोराव एथ'बां जौ लोंना फैनांगौ फालाय हाबायाव लासिं सिंनो होद जेबो नङालै बेफोर मा नोंलाय दाखालि लोंखुमायाखैमोन नामा साला नोंथ' लोंखुमालायबावदोंसो आंनो खोन्थाया हसिया है लोगोआ लोंनो थिनथाबाय नालाय लोंबाय आं अब्ला आंबो हाबाखाय लोंबाय आं है मा उल्थां फाल्थांलाय नोंबो लोंबाय नालाय आंबो लोंबाय अब्ला आं दाबायदियाव खि गोबादै जाबा नोंबो जाफागोन नामा होद जाफायालाय आं मुगै सुगै मा बाथ्रा बुङोब्रा नोंलाय लेथ्रा फाथ्रानो होनबा है जाम्बि नोंना बाथ्राया आलदाब्रा होद जायालै नोंजोंबो उल्थासो खालामो मानसियानो जानथायथा लावथाय थख्राथा जानथायसो इस दे मा बुंनो गोसो बुंदोलै जानथायथा लावथाय थख्राथा जानथाय फै माबार थांनोसै न'आव आंखौ गोबानानै लांदोना सना थांनो हालां थाबायबो हालां नोंनाव सोनार थांनो सां दे फै लाजिबाय जों गन्थंआनो गैमारा बेना लासिं सिं जौखौ लोंबाखि बिदि लोङो थाबायलायनो हायै मोनलोंदोंना लोंसोबायाखैमोन बे ओइ बारा दा बुंसैलै आंखौ लामब्रे बाराबा लामायावनो दलद उन्दुनानै थागोन आं दे फै आं हमथानानै लांसै दे लामब्रे सना आंनि जिउनि गोरबोनि आमाय थुखल लासै फै लासै सना दे थाबाय हर थौलायलांबाय आइदै आं थाबायनो हालालै सना मा थाबायनो हाया बेलाय थाव गोख्रै जौखौबा लोंसिनो हागौ नोङो ओहो आं थाबायनो हालालै सना नों आंखौ बानानै लांदो नङाबा बेयावनो उन्दुसै आं मा बानांगौ आं नोंखौ बोराय मांगाग्रानो लाजिया नामा नों देना बादोब्रा सना आं थाबायनो हालालै नङाबा बेयावनो उन्दुसै आं नों न'आव थांदो हारसिङै फै फाफसि बानायनायनां मा बामारगोन ना सना फै हा बानायनायनां मानोथो लामायाव उन्दुहोनो आं नोंखौलाय गोदाव सोरावनो हाबाब मासि मोजांलै आंना सनाया अननानैसो नङाब्ला नोंखौ बानो जोखोदावगौसोमोन आं हे सना दे फै फाग्ला जानथायथा लावथाय थख्राथा जानथाय फै माबार आंहासो बाजानो मोनसिगोन दे सिरि बारखो फाग्ला नङाबा फिउसो गाहरगोन आं दे गं सना दे बारखोदो औ दे जाबाय रेडि थाब बारखो आइदै फाफसा खि बराथार माथो औलै सना दे थाबायदो आंहासो बाजानो मोनबाय आइदै फाफसि मासि गिलिद नोंलाय आयौ गिलिदबाबो थिखोनो हालायबावदोंसो नोङो सना आंनि जिउनि लामब्रे खुनुरुखुमसो थिखोदों आंसो मिथिगौ देलै सना दे नोंलाय मा मिथिगौ जानथायथा लावथाय थख्राथा जानथाय लोंनोल' हागौ नोङो फाफसि जेबो खामानि गैया है सना आंनि जिउनि बिदि दाबुंब्रा आइदै हालां फाग्ला दे सना ससेल'खासैना लासै थौ सना लासै थौ खि बराथारलै नों मानसियानो है सना जासोबाय नालाय बरा जाखागोन आरो आइदै फाग्लाया 60 केजि दंमारथारो खोमा सना थिखोनो हालायबावदोंसो नोङो 60 केजिखौनो खुनुरुखुमसो हादों आरो नोंहा मोजांसो मोनदों है सना बाद दे मासि मोजांलै नों खिफिथत नों बायदि सिख्लाफ्रा रावबो बिबखौ बानो हाफेराखै खोमादांलै आंसो लाइफआव फार्स्ट टाइम जिबजों बाजा मोनलायबावबायसो रावबो सेंग्राफ्रा जिबजों बेबायदि बाजानो
मोजांलै आं बायदि खिफियावला आं अनखायोना नोंखौ ओंखायनो बादों सना आंनि जिउ गोरबोनि आमाय थुखल आइ बन्दुफोर सोरबाफोर जिबजों आं बायदि बाजा मोनदोंबा कमेन्टआव खोन्थाहरलाय जानथाय मोननोसै हनै न'आ है मोनथ'आबा हामगौमोन मानो इन्टारेस्ट मोनथारदोंमोनलै सना नोंजों बाजाबाय थानो आंखौबो देनां बायाबासो जागोन दा नों बागोनब्रा सना बागोनब्रा दे ओंखारदो मोनबाय है मोनथ'आबा हामगौमोनलै मेलेख' फैदो ड्रेस चेन्ज खालामनानै उन्दुफैदो होद थांगौ र' दे उन्दुबाय आं होनबा ओइ आंनि जायगायाव मानो उन्दुदों आंनि साइडथिं हा आंसो बिथिंजाय उन्दुयो मा होद आंसो बिथिंजाय उन्दुयो होनदोंलै आंनि साइडसो बियो है आं मिथिया दा आंनिसो जाबाय बियो आं बेयावसो उन्दुगोन नोंहा नैबेयाव उन्दुना होद आंनि बिसनाखौसो आंनि बिसनायाव उन्दुनानै बारा दादागिरि दाखालाम एलायलै मानो बिदि नङ मेलेख' आं बेयावसो उन्दुगोन आं मिथिखाया दार आं मिथिया आंहा उन्दुबाय थाखायो बे साइडथिंसो गोदोनिफ्रायनो थै आं उन्दुसैना एबारनिफ्राय बे साइडथिं नोंहा बेयाव उन्दुदो आं बेयावसो उन्दुनो मोजां मोनदों दार मानो बिदिब्रा आं रागासो जोङोलै बाराखौबा प्लिज ना मेलेख' आं बेयावसो उन्दुगोन दार जायालै बालनि हिन्जावफोरजोंबो प्लिज ना माना होननानै सालाफ्रा बुरखायनो गोरोंथार हौवाफोरखौ बाल आं बुरखायाखै नोंखौ होनबा माथो प्लिज प्लास बेलाय हा प्लिज प्लास होननानै आंनि गोसोखौ इमसनेल दाखालाम आं प्लिज प्लास होनबाथाय आं गोसोखौ बिराद अननो ओंखारो आरोना दे होनबा आं एबारनिफ्राय प्लिज होनबाय थागोन नों अनबाय थानायनि आंखौ नै फान्थाया अनबाय थागोन दा नोंखौ होनबा आंबो नोंखौ अना है अनाबाबो लस गैयालै थै मानो बिदि बुङो नों बाल मानो बिदि बुङो नों मानोथो आंनि जायगायाव उन्दुमोननांगौ हा आंसो बिथिंजाय उन्दुयो है बुजिथारा बाल आं बेयावसो उन्दुनो मोजां मोनदों बायना बेयावसो उन्दुगोन हाब बाल हिन्जावफ्रा हाबा जाखांनायनि उनाव बिसना सेख'लायसो हाबा जायो नामाब्रा है बिदि नङा बाल होनबा माथो हा तात आं मिथिया आं बाबायसो आंनाव दा सों मा बानो मोननांगौ हा मा मिथिया बेलाय दार आंनाव दा सोंसै आं बाबाय होनबायना आरो उन्दुनबा उन्दुदो उन्दुआबा थादो बे हले आंनि बिसनासो जाखाबाय आरो आं बे साइडथिंसो उन्दुबाय थाखागोन सामफ्रामबो बाल जोंसो जोब्बायसो हाबा जाबाबो हिन्जावनि सायावसो थानांगौ नामा हौवाफ्रा थानाङा दे थानाङा आं थानो थिनखायाखै बास आं उन्दुनायखौल' होनदों जायालै बाल हिन्जावफोरजों हाबा जाबाबो बिसना सेखनसो फैयो फाफिफ्रा है बाल मा होनो होनबाय था आं जेबो सानला आइखोमबो बाल बिसनाया गंनै जानायमोनब्ला उन्दुथारामोनलां जालालै रुमसो नालाय बेबो मालायनावसो बारा थालाबायनाय नालाय न'बादेन सान्थि आराम हारसिङै सौखि गंसे उन्दुगौमोन आं सौखियाबो गंसेल' जाबाय नालाय दा उफाय नाय मा खालामनांगौ आं गाहायाव उन्दुनो गोसो गैथारालै बे हिन्जावफोरनि थाखाय सालाफ्रा हाबा जानानै मालाय बिसना सेखनसो उन्दुयो हारसिङैसो गांलाब उन्दुथारोमोन आं सौखि गंसे ओरै बेलथायलाय ओरै बेलथायलाय ओरै बेलथायलाय हरै बेलथायलाय आरामनो आथिं फुवारलायना बाल मा मालायबो थायोब्रा डिस्टार्बनो उन्दुआबो दाबो हाट उन्दुलै गाबाव आरो आंनिथिं बारा दावबोनाङा आं दानो बिफा जानो गोसो गैथ'वा जागोन दे दावलांखायाबो आं बिदिनो उन्दु आरो दा उन्दुलांनानै ओरै आंनिथिं दाफैखा दादावबोखा सौखिनिफ्राय गासिनो जोख्लायहरजागोन दावबालाय आं नोंसो दावबायनो हागौ आंनिथिं हाट आं दावबालाय मोजां होनबा आरो दावबोबा आंबो जोख्लायहरगोनसो नों बायदि नङालै आं खिथादोलाय आं उन्दुनो ओंखारबाय दे गुड नाइट होनबा उन्दुदो आंबो उन्दुसै मा आंना मोजां मोननाया
हरबानो जायो गावनो जायाबा आंनि मोजां मोननाया सानसेल' अखानायैनो गैला खबरबो लायाबा लाया फन हरनानै खोन्थाहरफिनबानो जायो आं जेबो साननाय नङामोन आंखौसो दुखु होबाय थाबाय सानसेनि थाखायब्लाबोथ' आं गोसो होनानै थार गोसोजों मोजां मोनदोंमोन मालायफ्रा हरनि समाव जे बे 12ता 1तासिम रायलायो सात खालामो आंहा हारसिङै जाम्बि बायदि हर गेजेर गाबबाय था जे खाख्लोबनानै खम्बलनि सिङाव जाम्बियानो आंसै आं जेरावबो जाम्बि गोसो थोनायावबो जाम्बि जेरावबो जाम्बि बयजोंबो थगायजायो अनफ्लायोल' आंखौ रावबो थार गोसोजों गोसो थोआ बाबायसो आं मेलेखौआबो आंखौ मोजां मोनोना मोजां मोनलाबा खबर लायोना लाला दाबा खबरखौनो लाखियासै आंखौ बहा थायो मायो सोंनाबो लानो रोङासै आं मेलेखनाव खालि लोगो हमनायल' जाबाय कलफ्रावल' रायलायनाय जाबाय गुदि खिथा जेबो सोंनानै लानायानो जायासै जाम्बि खालै आंनो जाम्बि दुनियानि जाम्बि बिदिनो सिरि खाख्लोबनानै गाबै उन्दुलांनोसां सानबेसे गाबबावनांगौ जाखो आंलाय सानबेसे गाबबावनांगौ जाखो आंनि दिना माला फैगोन भगबान आंनि दिना माला फैगोन गसाइ हरजोबदों साला ओंखायसो थिखोनो हालायाखै आङो आयु मानो एफा बिदि गर'रो उन्दुनो हाला आं बेनि थाखायनो गिलु बालु हाथायफ्राबो हारांगा आयु बाल गलांबावसै मानसिया सौखिनिफ्राय आयु फाफिया आंखौ सुगैनो उन्दुहोलालै बे गरदनायानो मासि खरा गर'रोब्रा बाबायस्लां आयै हालालां बाल गसाइ उन्दुनो हानाय नंला आं बेजों आरो खाथियाव दादाबो होनाया आंनावसो दाबोबाय थादों बियो साला आथिं आखाइबो हरजोबलायबावो बेखौलायनो गावखौ दावबोखाया होननानै बुंलायबावो जाला बाल उन्दुनो हामानाय नंला आं बे फाफिजों जाबावबाय आरोबाव आयै बाबायसो आं आदसा मानसिखौनो सुखिनिफ्राय जोख्लायहरसै नामाब्रा आंलाय दहायथ' गावनो बुंखालायदोंमोन खाथियाव दावबोबानो बोरैबा सुखिनिफ्राय जोगासिनो जोख्लायहरगोन होननानै र' लागायसै आंबो बे बाथ्राखौनो साला मासि गिस्थाबनालै बे मालाय उन्दुनायाव नै साला ला नों आइदै माबार उन्दुफिननानै थाफ्लासां आइदै बोरै गोलैफैखोब्रा आंलाय
आं बोरै गोलैफैलाबायखो गामाखालिलाय गोलैथारा माथो आंलाय ओइ मा उन्दुफ्लादोंलाय नों जोख्लाय हरदोंना आंखौ हो आं जोख्लाय हराखैथ' होनबा गाहायाव बोरै थाफैखो आं मिथिया नोंहासो मारै गोलैलांखो बेबा बा मोनथिया जाफ्लायबावो आं मोनथियालै आं जोख्लायाखै आं नंखाय आंखौ दा होनखा नोंनोखा आं मिथिखायो मोनथिया जाफ्लायबावो नों गखाया र' एलाय आंखौ जेबो दा खालामखा आं जोख्लायखायाखै नोंखौ र' खालामा आंखौ जोख्लायग्राया नोंनोखा बहा गनालाय हा आंखौ जेबो दा खालामखा मेलेखौ मा खालामा बेलाय हा एलाय प्लिज ना मेलेखौ नै गन्था आंखौबा जोख्लाय हरदों नों प्लिज लै मेलेखौ प्लिज ना जेबो दा खालामखा आंखौ प्लिज प्लास जालायबाय हा प्लिज प्लास होननानै आंनि गोसोखौ इमसनेल दाखालाम देना मेलेखौ प्लिज सरि आंनो जोख्लायफ्लांदों आंनि सिगाङाव गाबनानै सरि बुंनायखायसो बासिबाय नों नङामोनब्ला दुमा फिथा खालामसिगौमोन आं नोंखौ